थांनाय 28 अक्ट'बर मोनाबिलि खालि बे खक्सागुरि होननायावहाय नामा मामोनलाय बिना नामा जिरेन्द्र नार्जारि होननाय बिथाङा बिजनेसमेन ओमफ्राय बिहा डाम्पार दङ ओमफ्राय बे डाम्पारजोंहाय बिथाङा अन्थाइ रोगादोंमोन जाहैदों। अन्थाइ लाबोनाय समावहाय बे खक्सागुरि होननाय गामियावहाय माखासे मानसिफ्रा बिसोरखौहाय बेंथेनानै KLOनि नाम लानानै फैसा डिमान्ड खालामदोंमोन। ओमफ्राय बै जोंना बिथाङा ड्राइभार प्लास बेजों थाफानाय जिरेन्द्र बिथांमोना मानो फैसा होनांगौ होननानै बुंदों आरोखि। ओमफ्राय बिदि बुंनायावनो हयथ' थरखा-थरखिबो जानो हागौ। नैबेवहाय माने बिसोरो सायख'नानैहाय ड्राइभारा बाङालि खिन्थु बाङालिखौ बुवाखै, खिन्थु जोंनि बे बर' जिरेन्द्रखौल' बुथारनो होनना बुदोंमोन। दा नैबे घटनाखौहाय जोङो इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन आसामनिफ्राय जोबोद माने सोंखारियो आरो बेजों लोगोसे आसाम सरकार आरो BTR सरकारखौहाय जोङो डिमान्ड खालामो बिथांमोनखौ जायफ्रा बे खामानिखौ मावदों, जायफ्रा बे जिरेन्द्र नार्जारिखौहाय बुदों, बेबायदि अयथासार खालामदों, बिसोरखौ हगारनो नाङा। आयेन मथे बिसोरखौहाय गोब्राब सास्ति होनांगौ, जाहाथे बे मोनसे एग्जाम्पोल जाथों। बिनि उनाव जेन बेबायदि बर'लेण्डआव बर'फोरखौ रावबो नासयनो हायै बिदि मोनसे एग्जाम्पोल जाथों होननानैहाय जोङो कन्डेम खालामनायजों लोगोसे रिकुवेस्ट खालामनायजों लोगोसे आसाम सरकार आरो BTR सरकारखौहाय नैबेखौ जों डिमान्ड खालामदों जोंनिफ्राय। ओमफ्राय मोनसेया जाहैबाय मोनसेया जाहैबाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ थांनाय 2012 सनावनो प्रदुप कुमार बरा होननाया PIL नं 78/2012 बेखौहाय केसखौ फाइल खालामदोंमोन गुवाहाटि हाइकर्टआव। नाथाय बिथाङा आसामनि 6टा डिस्ट्रिक्टनि थाखायल' केस फाइल खालामदोंमोन। बेवहाय जोङो 2015 सनावहाय बे केसआव हाबफानानैसो जोंनि बे बर'लेण्डआ हाबफादों, लोगोसे माखासे 6टा डिस्ट्रिक्टआबो हाबफादों आरो। ओमफ्राय बेवहाय टटेल जाहैदों प्रदुप कुमार बरा होनाय 6टा, ओमफ्राय जों हाबफानायजों 10टा जाहैबाय, ओमफ्राय टटेल 16टा डिस्ट्रिक्ट बे जादों। ओमफ्राय दा बे केसखौ जों कन्टिनिउ खालामै 2019 सननि 9 डिसेम्बर खालि जों मोनसे इन्ट्रिम अर्डार मोननो हादोंमोन। ओमफ्राय बे इन्ट्रिम अर्डार मथे खामानिया एसे आवगायबायमोनबो, नाथाय जोङो बुंनांगोन माने बयबो बे समाव बुहुमावनो मोनसे लकडाउन जाना होदों, बेवहाय एसे थाथ'नांदों। ओमफ्राय बिनि उनावबो 2021-22आवबो जेलानाखि लकडाउना कर'ना जोबखाङो, बे समावहाय जोङो बे केसखौनो मानो एफा गोबाव जाखो, मानो जेबो मावाखै होननानै जों गुवाहाटि हाइकर्टआव PILथ' नङा कन्टेम केस होनायनि थाखाय लाहार फाहार लादोंमोन। नाथाय जोङो जेब्ला लाहार फाहार लायो जों मिथियो जे नुर महम्मद होननाय बिथाङा मरिगावनि बिथाङा मोनसे केसखौ होथेनानै दोनदों आरोखि। माने बिथांमोना जोङो 47नि सिगांनिफ्रायनो बाव दङ, जोंखौ माबोरै होखारनो हायो, बेलबेलाव जोंहा थानायनिबो राइट दं, बे हिसाबै बिसोर केसखौ होदों। आरो खोथा नंगौ, माने बे बेल ब्लकनि आयेन मथे 47नि सिगां नन ट्राइबेलफ्राबो बिसोरो थानो हायो। दा बे आयेनखौ जों सनमान खालामनानैहाय आसाम सरकारखौहाय रिकुवेस्ट खालामगोन थाबैनो जोंनि बे केसखौहाय सल्भ खालामना होनांगौ। फाइनाल भार्डिक्टखौ मोनहोनायावहाय हाइकर्टखौ हेफाजाब होनांगौ, माने स्टेट गभर्नमेन्टआसो बेखौ हमथागासिनो दङ। ओमफ्राय बे खामानिया जानानै फाइनाल भार्डिक्टनि उनाव इमिडियेट इभिक्सनखौ खालामनांगौ। नाथाय फैनाय जायफोर 2019 अर्डार बे खामानि मावनांगौ, नाथाय बेयो दिनैसिमबो मोगथां महर मोनाखै।